हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै मोनसे दुखुनि खौरां दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव समनिफ्रायनो मेंनाय बानाय गैयै खामानि मावबोनाय थामहिनबा आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर'नि आंगो बिफा आदुला कसारिया मैया रुंसारि जाबाय। बिथांनि बिफा आदुला कसारिया गोबाव समनि सिगांनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै थानायखौ गुवाहाटी नोगोरमानि हेल्थ सिटीआव फाहामथाय होबाय दंमोनब्लाबो मैया हरखाबै मोनाबिलि समाव रुंसारि जालाङो। बिथांनि बिफा रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां आफादफोरा दुखु मोननायखौ फोरमायदों। लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दुखु मोननायखौ फोरमायो। गेजेर जनायाव बर'नि माहारियारि आफादफोरा जथायै बैसागु बराय फोरबो खुंदों। 2 नं उल'नि गामिनि जोहोलाव खोरोमदाव गेलेग्रा फोथाराव गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद, गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आफाद आरो गेजेर जनाय दखरा हारिमु आफादा जथायै मैया गुथि रंजानाय बैसागु बराय फोरबोखौ खुंनाय जायो। बे बर'निनो देरसिन रंजानाय फोरबो बैसागु फालिनायाव 2 नं उल'नि गामिनि रायजो राजाजों लोगोसे साखाथि ओनसोलनि गोबांथार रायजो राजानि बाहागो लानायजों जोबोर मेहेर गोनाङै जाफुंलाङो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथांमोना बुहुमनि खना खनलायाव रायजो जानाय साफ्रोम बर' फिसाफोरनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायजों लोगोसे बैसागु फोरबोनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिया अराय थाथों होननानै फोरमायो। बाक्सा जिल्लानि सुकि हाजोआव सासे लाइमोन सुबुंनि जिउ खहा। बैसागु बोथोरनि समावनो बे दुखुनांथाव जाथायनि खौराङा फैदों। भारत भुटान सिमायाव थानाय सुकि हाजोआव बेरायनो फैनाय वासिम आहमेद मुंनि सासे सुबुङा दैयाव गबनानै जिउ खोमानो गोनां जायो। मिथिनाय बादिब्ला नलबारि जिल्लानि सिङाव थानाय मुकालमुवानिफ्राय थांनाय शुक्रबार खालिनो गावनि लोगोफोरजों ईद फोरबोनि रंजानायजों सुकि हाजोआव बेरायनो फैदोंमोन। बे बेरायनो फैनाय समावनो वासिम आहमेद मुंनि 24 बोसोर बैसोनि सुबुङा फाग्ला दैमानि दैयाव गबनानै जिउ गोमायो। नाथाय मैया फुङावसो एसडिआरएफ, एसएसबि, पुलिस बिफान आरो मानास सुकि टुरिजिम बिफाननि सोद्रोमाफोरनि गोब्राब नाजानायाव गोथै सह'खौ बोखांनो हायो। आसामनि खना खनलायाव बैसागु बोथोरनि रंजानाय बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्लाफोरा बोथोरनि थिननायजों रंजानायाव मुखुब नाथाय देरगावनि सुबुंफोरा फुं समनिफ्रायनो गान्दा होसोथिंनायावसो मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। मैया मोसौ बैसागुनि सानाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे गान्दानि गाग्लोबनायाव सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। बेनि उनावनो हाग्रा बिफाननो ओनसोलनि सुबुंफोरा खौरां हरो। बेबादि गान्दाजों गाग्लोबजानानै गिखांनाय आरो रागा जोंनायनि गेजेरावनो आरोबाव मोनसे जाथाया सोमजिबावो। बे खेबाव गान्दाखौ होखारनो थाखाय हाग्रा बिफाननि मावथिफारियाफोरनि गावनाय रबरनि गुलिया थांनानै सासे लाइमोननि खोमायाव नांनानै गोब्राब जोखोम जायो। जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुं आरो हाग्रा बिफाननि मावथिफारियाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजियो। उनाव पुलिस बिफाना जाथाय जानाय जायगायाव थांनानै थासारिखौ सुग्लायहोनो गोनां जायो। फैगौ लोकसभा बिसायख'थिनि उनावनो आसामनि मन्थ्रि आफादाव सोलायनाय फैगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नलबारियाव सनिबार खालि बिबुंथि होयो। गिबि मन्थ्रि बिथाङा सोलायनायल' नङा मन्थ्रि आफादाव फेहेरनायबो लाबोगोन होननानै बुंबावदों। बे सोलायनाया बराक भेलिनि थाखायनो जागोन मानो होनोबा आसामनि मन्थ्रि बिफाननि सासे मन्थ्रिया बे बाराव इलेक्सन गेलेगोन आरो बेयाव देरहाखांनायनि उनाव लांदां जानाय मासिखौ सुफुंनांगोननि थाखाय बे सोलाय सोल'आ फैगोन होननानै बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। 17थि बिसान आइपिएलनि मैया 27थि मेचआ पान्जाब किंस आरो राजस्थान रयेल्सनि गेजेराव जायो। मेचआव पान्जाब किंसआ गिबि बेट हमग्रोनानै 20 अभाराव 8 उइकेट हगारहरना 147 रान बानायनो हायो। बेखौनो राजस्थान रयेल्सआ होसोनानै 19.5 अभाराव 7 उइकेट खोमानानै 152 रान बुना देरहानो हायो। बे मेचआव राजस्थान रयेल्सनि सिमरन हेटमायरआ प्लेयार अफ द मेच बान्थाखौ मोननो हायो। फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।